Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै पुरा ट्रेडिशनेलहै दिनैयो जोङो बार्थडे एसे फिसा पार्टी दङ आरो बेयावहाय लोगोनि बार्थडे पार्टी जानो थांनो नागिरदों। So भैरब कुन्दआव जागोन आरो बियो। ओमफ्राय दायो आंजों लोगोसे दङ नै नानि मा खबर बिराद गोबाव जाबाय नोंखौ भिडिअ नुयिया। मोजां खबरा। ओमफ्राय माबायदि सोलिदों मेकआप क्लासआ? रोंनाय बायदि मोनदों ना मोनाखै? रोंनायालाय इफोरखौ रोंदो ओमफ्राय आइसिडोखौ एसे माबा जादों आरो। ओमफ्राय नै लावदुमबो दोङो। लावदुम मा खबर? मोजां? मोजां। एसे मोजां मोनदों गस्ला गुफुरजों पुरा रिफ्लेक्सन जादों। स' दायो जोङो थांगासिनो आरो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो मोनाबिलियाव आं नोंखौ लोगो मोनाबोला गोसोआ जायो आंनो उरां फारां फागोला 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 जाबाय नोंखौ नायनानै। जोंलाय लकडाउन बेफोरबायदिनो थालांबाय थानांसिगोन नामालै सारा जिन्दगि बुरैलांसै माथो हाबाबो जानो मोननाय नंला बे लकडाउननि थाखाय। मिथिला मा जागोन बे लकडाउनाव जायामोनबा दाहालागै जोंफोराबो गथ' साब्रै साबा मोनसिगौमोन खोमा। लोगोफोराबो मालाय हाबा जायै गथ' सानै साथाम मोनलायलांबाय। जोंफोरालाय माला हाबा जानो मोनबावलै आरो लकडाउनाव हाबा जानो मोजां नाङा न' एसे फ्रि खुला जानांगौ अब्लासो ना मालानि जोंनिया लोगोफोरा माथो गथ' सानै साथाम जाजोब्बायलै बिमा बुरै नुलायलांबाय हो। लोगोफोराबो जाजोब्बाय। आंनियाथ' दाख्लैबो नै सासेया फिसाजो मोनबावदोंसो मालाय समायनाथार। जोंफोरनियालाय माला जानाय नंलालै दुखु। नै जोङो मोनहैसिगोन आरो दसे एसे टाइम नांबावगौ मोनहैनो। जोङो दै फांथिसो हाबदो आरो सर्टकाट थांगासिनो। ओमफ्राय नानि गिफ्टआ जोंनिया खोनो एलायलै गिफ्टआ बारा दामनि नङा बेग मोनसे लानानै होबाय आरो समायगोन ना बेयो माने बेबायदि टाइपनि बेगखौ बारा लायो आरो बेखायनो माने इदिखौनो होना होबाय नै। नै दायो जोङो मोनफैबाय आरामसे गासिखौबो मिट खालामनायखाय माबा फट' सट' लाबाय आरो ओरैनो बिराद गोबाव जाबायमोन ना लोगो मोनिया। आबैया नायलाय होथेबावलायलाय एंगारलै दानबाय आङो एंगार जानोसै। आंनि बार्थडेआव थाङाखैमोन खिन्थु आंनि बार्थडेआव फैनो गोसो गैयामोन खिन्थु आंनि गोसोआ इदि गाज्रि नङाना आंनि इभेन्ट लाग्रा मानसि नङाना आंनियाव थाङाखै खिन्थु इयो हेपि बार्थडे टु इउ।
खामजायोसो नै इथिंबासो मोजां नुयो इथिंबा माबा खोमसि नुदो फटक ना भिडिअ नै जों दायो ओंखाम जानो थांनो नागिरदों बियो मामुनि लाहानि जिथु बार्थडे गर्ल दङ बेनि बिमायनि फिसाजो आरो मा नाम ना सेरिका आंलाय जाना उदरा लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि जों ओंखामखौ जाखांजोब्बाय आरो ना लानो बावगारबाय ओमफ्राय बे केमेरायावहाय बिराद स्रां स्रां नुदों आरो बेयो रियेल माने बेयो खोमसिसि ओमफ्राय ओंखाम जाखांबाय जोङो खिन्थु भिडिअ लानो बावगारबाय माने ओंखाम उखैदोंमोन ना थिगसे जाबाय जानोसो फैखादों नालाय नै आसार जानो लुगैनाया मोनमारसिगोन बेखौ नङा आरो बे मेवाइ आसार ओमफ्राय बे मा आसार बे बानलु आसार ओमफ्राय नै बिलाय one and only one बोग्रि आसार मोनजामारसिगोन नानि जोङो सोराङाव फैदो न'खौ सिनायदो ना जोङो दिनै नानि लाहानावहा फैदो नानि लाहानावहा आङो बोग्रि आसार जानो होनना फैदोंमोन जानो मोनमारबायसो बिराद लाखि दिनै गेमस्रि दैमारिया नै नानि लाहानाव मैथाबो दंलै मैथाखौबो खाना लांनांगोन दांलै बाङाय मैथा बांगालबो दोङो मैथा माबाबो दोङो नै नानिया न'आव फैनानै साला न' सिबनांदो साला बादुलिया न' सिब बरिया सना आयु माइसे फाव दुर जाखो नोंलाय नायनो मोखांखौ मानो गोसोम जादों सना मा थांनाय आयु लेथ्राथार दुगै थां जल्दि दुगैनानै साफायै फाय थां जल्दि थां लुगैना दे इमान गरमाव आङो नै मा जानो नागिरदों जानो लोगोसे आरे दुगैनाया दाबो दुगैयाखै नोङो जल्दि दुगैथां दायो गोथाव बोग्रि आसार जानोसै रे जोङो नानि नों जाया नामा आयु दायनै गोसोम बेसे सान्दुं गोसा बा मिथिबाय आंखौ नानिया मा होनदों मिथिबायना बेबायदि ड्रेस गाननायखाय आंखौ लायनो माबा सानदों गेलेले नुदों आंखौ जि लुज मामानि दखाननिफ्राय गाननानै फैबाय आं नै दै लोंनोसै बेसे जाखोनाय आं माथो गोखै लोंनानै दै लोंबा उदै गाज्रि जायोनो उदै गाज्रियानो जाया आंहा जिमान जि माबा माबि जाबा उदै गाज्रि जाया बेखायनो उदै गाज्रि जानानै एसे रानथें जाबाय बायगोन खोमा बेखायनो दै लोंनो होनसै आं लगे आंहा उदैयानो गाज्रि जानो रोङा मानोथाय लोंजोब्बायलै आयु जि बोग्रि जाबाय आं खैथा जाखो साननो दे 2 4 6 8 10 12 13 14 15 16 17 18 43 ता बोग्रि जाबाय आं जानो हाला इफोरखौ ओमफ्राय खुगाया माबाजोब्बाय गोलाबबाय जिरखङा गोलाजोब्बाय साइज जाखायो मा जाहोबावनो आरो नों आंखौ
जेबो गैला जोंनाव मा जाबावनोसै नै नानि लाहानि बानलुआ होनदो टाइमार इमान गाहाय गाहायावनो न' लाइ हो इमान गाहाय गाहायावनो थाहैदो माथो ला मोनसे नै मोनसे सना दुगैखांबाय मोनसे नायनो हाय होनना बुंनायदो ब्रा एबारे खेबसेबाव इथिं नायनानै दे मोजां नायनानै दे सना इथिं मा खबर मोजां नङा दे आं इथिं नायलाय केमेराथिं आं बुंनो होनो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोनखौ मोनसे आंनि भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय दे हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दे हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय मा दिनैनि भिडिअ मा बानलुनि भिडिअ बाय गाखोदो थांसै दायो जोङो कल जोङो फैबाय दायो लानानै ना मा बायखो देखायलाय नामखौनो मिथिलायलायानो गाव फिथा जागोनखौनो नामखौनो मिथिलायलाया जि मोजां नायलाय दुब्लि बारि जोंबो फाथो खादों नै जाहानाव लांनो नागिरदो फाथो मैथाबो खाखांबाय ओइ बानलुआ माने एसां गाहाय गाहायावनो थाहैदो जेनेबा नानिया खाबाय थादों नै बिराद बुरजा दं नुवाखै इसा फाथो बागाना नावखाय फाथो